Ini tam ni bagai orang kotham lain ada salah. Jeng tini orang kotham laimani karon ngagai sini ekta bormurani ter tino hatai ni bisingo onek prasin onek dirgo din hoite seng obo hekele seng puja baleri woi keboni asa kangha ka je pholi mani bising ti bini busamaya busama mane tai bini oto sob bini nok nokuni hamkrai himbo joto kisu himbo borobono bini pran choli woi borob ma phai sei unusare bo chino orobo bata bigno koroi kajang nai bo phayo borjang nai bo phayo bosoro song onek borong song kaima horo 10-12 dol bain thagia No jauh mela kain jauh. Orang orang ni bagai mana bum kain apa mesti orang solis ada nara jauh ni bum kain orang tu tidak masalah. 40,000 রাং না হরো হনি বজে একটা বেতি করম কক সামানি আবো হংকাই সাই বাজার বিকি মানে জাট হংকাই আবো আং বুঝি মাং খামু আর ও চিনি কোনো চেয়ারম্যান বো সাইজং বুইয়া ভাইস চেয়ারম্যান বো সাইজং বুইয়া জঙ্গর যে কোনো একটা পূজা কমিটি নি আপনি ব্যক্তিগত সাইজং সাইজং খালাই জঙ্গর জং কক সামাবো কক বুইয়া বজে আপনি খাই কক সামানি হংকাই বিনি গোলপেগো যে একটা মমতি খাই রিনা দে রিনা ইয়াদা जों सानै बन्द खाय तंदरि रिहिं सामानि ब मानिया जोंनि सालसे मोसो 1000 कोटी रां बायो हंगाय आबां मानि मे नंग किसुता रां रि नायनै जों सिनि फुजा कमिटि जों आदिनो जों खानागावै जों कासलाय नायखा जार फले ब अ रांनो ब किसुता रिनानि गसिका गलफेगो 30,000 रां दाइरि नायनै के 40,000 से हि ताक साव इनका आबो बाजार बिखिमान कक दे बाजारना बिखियानि कक abo sajung ni kogi abla ha ani onai ani opera deklai abo ani oro je logi tongnai borong ni khana yedi babo bo yang ti sam tang na kai bo bhai ka o byaktigoto kono bo saima khalakai o hisabe jungno police proshashan jungno romhai mamble chini puja committee borong mai diba bono jung lut par khaisi jungnarogo apti hini bo apti khei o nini ngo mobile bo apti khei 사보리로 할까요? पुलिस प्रशासन जों চেষ্টা खागिलाक दिबा Kalau kalau ibu enggak kalau bayar ni bayar mana blok tu ko sabjana chairman bayar ni bayar angkat tahu aku ko melawa bro nanti nanti mau sam rang sanani kun kogia जों अरो ताकलानि जे समुदेब चिनो अरो जे एकटा हारि बुशो क्लाइ दं हा সেই সম্বন্ধে চিনি এমন একটা বড় ফাইয়া আশা অবিশ্বাস বিশ্বাস আপনি করতে কিসা গঙ্গা দো কিসা কমঙ্গা তে পার্কিং ও কমঙ্গা বিভিন্ন দোকানপাটও কমঙ্গা বিভিন্ন নেনঙ্গা जों जे आसा खाय जों हिसाब खाय तो माने आबो खापिलिया इयाखै बिसि सिं थांगो जों लाभ दं जों आइ ग्रै ए अनुसारे जों तागलाय किसा मनदा गलायखा ओंखाय जों बना थगाय जाओ बो जों हिनमाया बनि सो मासाका जोंनि जे फुजा बलिनि सम्बन्धे तियै आं फुजा बलिनि अनुसारे जों 15,000 टाका रां संमानि जों 14,000 से संब्लाना हा 14,000 ते 1000 टाका जों कन्सिडार करिखा आपसो गायना जायहो गोनांसि मुदे माइसाय मानबा खरिखिसाय मियदिबा तब सिनि कमिसन जों बसर फायगासिनि प्राचिनि मथायनो जों खाया नांनाय जों खायलायै 1000 टाका जों कम खायै जों रिवै ब सानै ब हिसाब खायै बनो जों साव हिमाया न हिमाया हाय जिन आईबीआई बिन थानि न এই সম্বন্ধে তি ব সমালোচনা সাইখদারিওনো आंबोनो साव हिमायाखौ न हिमायाखौ ताकलानि जे फुजा बालायनो अनुसारेता ini mungkin salah ani bongkai sosi deborma angoroni ngakai bolini sontai बेलेखेन हामबाय जतनो जों दिनै अजागाव बा बरमुरानि नखलाव जों दिनै र गथुम लायखा तामनि बागै जों र मा सुलायखा हिमाले जों र
takle mela khailaika mela khaimani yagulo जों जरा मेला कमिटि तंनाय और ककाय तंखा जों और से कासे कंपनी दमनि ओएनजीसी कंपनी बंथानि जों रां 40,000 ना होइनि जोंनो अजागा साइ तंखा इंगा अ जे कक सामानि आबो जों और तामनि बागै जों और रां ना हाजाखा आबो जों साइखनारबानो कक गाकाय चिनि औरनि चन्ताय bo sai thangka je जों और मेला खाइतनि जों जे ओएनजीसी रनो सामानि जे नरक सालतां ननि गारि किजा बथागे तंगादि तांगे बथागे तंगादि हिमाले और लामा किनार किनार गोबां मा दुकान दं आसुगु बंनि हाकाय बेलायनि गारि कट कट दुइ गारि थगनि गारि एकदम हाबिलै ककसारि बरक थांगो आमनि बागै और फालनाय रक जरा मेला फाइने रक बेलेखेनो ताकलाय कष्ट मानखा ताकलाय मेला बो आगि जेमन जों बसक हदम ददम खायै उथुमानि ताकलाय मेला बो आसक बरक जागजम उंलिया गे रांजों अजे 30,000 नाहामानि अबंगा गायसों बरक चिरि कगनो कुनु ग्राह्य खाया जोंहासो मेला कमिटि बंनो साका नर किछा गारि बथागे दंगादि जरा और फाइने रक मेला फाइने रक बंनि असुविधा माने बर चिन कोन पात्ता सिरिया आमनि बागे लास्ट जों जतन पाल आसुगलाई कासा सालायका फादे जों बरक चिनारन से गोबां रां बरक लाङै थाङो चिनि सम्पद लां थाङो जों किजासो बंथानि नाहायदो मान नि जों सालायका सालायमानि परे जों जतन कुथुमलाय सालायका सालायमानि परे जतन डिसिजन दिखा इ रांनाय मानो इनि बरक सालायका गायजों बंनि गारिनो जों सालायका नरक जोंनो चिनो बाबा बरमुरा मेलावो नरक जोंनो रां किजा सुबादि साका गाय बरक ठीक आसे सुबावनो बोसोर बोसोर संका बोसोरिनाय जों बंनो डिमान्ड खायका 40,000 किन्तु बरक जोंनो रां रेखा 30,000 और रां बरक आनेरो न गूगल पे बरक दाय रेखा इंगे जों और रांनो बजा थेबा जाखा 30,000 जों रां माखा रां खाय ताकलायचिनि जे मेला खायदानि प्राय तिन केसे बोसोर नंखाम टोटाल खरच हा 97,000 मदचिनि मेलानि रां खरच संखा किन्तु चिनियाव मेला होइते जों जे मानमानि आरो मात्र से जों 53,000 ना 50,000 से चिनि रां काव गोबांमा चिनि पेन्डिं नै थाका रां रिथायनि थाका अंगा और रां ताबो जों बरन लेरिसिनायबा गाय ओ जे रां नारंमानि जों 30,000 अम होइतेनो जों चिनि जतो चिनि और जरा असाय तंनाय जरा कीर्तन तंनाय जरा और साफ सुथरा खायनाय बाजार फाननाय जतो न और रांसो बिलिखायै बंनि मानखायनो जों रिवि रिबायखा हायपानसे ताक बोसों रां रिथाय दंखो तिकिजा रां चिनि ताकबो शर्टेज दंखो हायपानो जों खागाव जे फायनाय तेसा मेला रगो और जे किजा मिसा जे तमानि आमना जों सुबुंगारिनाय चिनि मुंगै जे बरक साइ तमानि आमो बेलायनाबो एरें कक्साबो हर मुंगाखा आं हेजामारा साबजुनाल चेयारमेन परितुस बर आन मुंसाका रांचा 40,000 हिनि तापर चिनि तंगर अरनि जे मेलानि केशियार तंनाय चिनि बालरबन बिसिनि चिनि भाइस चेयारमेन चिनि बिरुन बाबु तंग चिनि इंगो तंग किशोर बाबु हेजामारानि तारपरे चिनि अजित बाबु तंग ओ मुंसाबै बरक साइदखा बरक रां बागै जना 10,000 के बागै बरक जायसिबे कहने जोंहा कुनदि रांसाया जों रां चिनि मेलाव जों फोनांजाखा गाय अबनो सानामु जोङो जे आजारेनो कुनु माने साइमे एतदै बुइने मुङै ते खरसन मुङै आन्दिखाय एलिगेशन खायमानि बेलायखनि चायांगो जों बंनो सानामु जोङो नरक सिगां बुजिदि सोंदि सोङै
যদি जों साइ दङ ओमफ्राय नरक आफोरखौ खाय मानो आजाराव सुदु हाय नरक बुझे मंगै एलिगेशन खायो आमा बेलेखेन चाया आमदेर खायमा बेलेखेन चायांगो सिगां रखबो जाते आमदेर ता खायतुन आं मुसन कक सानाय रांना हाजाव दैनो आंनो जे कक्सि थानाय बके वन दिसिनि कोनो खायसे पट वरा हावो जोंखायथ' बनो हादुल हिनिबो सिनियो दाबो बिनासन मुंताम जोमो रनजित बखा जागा सामं खायपुन सामं खाय दाबो गाय जों तिनि हादुल सोंना मोजां दा जोंथ' तिनि कम्पानि थिनि रांना हागा गाय बखाय जागा ताङे आसो रमेन बखाय ताङे आसो बिनि सागो नांखाबा रमेन दा जों बनो सोंना मोजां दा ताङे बिनि आसो सागो नांखा का रांखौ जोंनो जागाबो वैनिसो कम्पानि सिरिबो जों जुदि सोंना हागा बरक जों सायमा मोनलाय बरक ता जागा सानानि कोनो माने आन मते कें जायाता